हेलो लोगोफोर बयखौबो आंनिफ्राय हेपि दिवाली लोगोफोर दिनैहाय जोंना मा हेपि दिवाली दं हेपि दिवाली आरोना लोगोफोर होननोसो रोंलायलांला आङो नै दा दिवालीनि फुजा होनो थाखाय एसे रेडि जाबाय आरोना लोगोफोर देलायबाय नै एसे ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो जोंहानि फुजा होनायनि मा मा खालामलाङो बेखौ देखायगोन आरोना लोगोफोर स' फैदो लोगोफोर नोंथांमोनहाबो बिदिब्ला आंजों लोगोसे फैदो जा गोबावनि उनाव एसे देलायबाय आङो दिनैहाय थ' फैबाय थादो आंजों लोगोसे फुजा होनो थाखाय रेडि जाहांजोब्बाय नै आं सुखांजोबबाय आरोना बाथौफोरखौ ओमफ्राय दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंजों लोगोसे मावनांगौखौ मावग्रोजोबनोसै थालिर बिफां गायखांबाय सिजौआ मालाय दहायनो रेडि जागासिनो दङ नै रेडि जाजोब्बाय दसेनो रेडि जाजोब्बाय आरोना गासिबो माने प्रसाद होग्रोगोन ओमफ्राय बेनि उनावसो लामायाव बाथि ओरैबाय नै दा जोङो बाथि होनो नागिरबाय आरोना लोगोफोर बेयावहाय गेटआवहाय होगोन जों मोनहैया नालाय आरो खोन्थानो नोरफै बै बेखौ लाबोबानो जायो आयो बेखौसो लाबोबाय खाथियाव होफै थाबाय नोङो थावानो दा फुंजासे आं बैथिं फैनोसै आंथ' माबा बिफांखौनो बुंगासिनो आं जाबाय दा मोनथाम बे माबा माने दाख्लैनि लोखि फुजानि माबाखौहाय बेलुनखौहाय ओरैनो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय नै बिथिं आब'आ खुलुमनो नागिरबाय आरो गरमहाय दाबो जिनो बोथोराबो आब' खुलुमग्रोबाय ओमफ्राय बे खुलुमखांनायनि उनाव आं खुलुमसै आरोना स' बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दिवाली खुलुमजोबलायलायबाय आरोना दिवाली स्पेसियेल एसे देलायबाय लोगोफोर गरमानो अयथासार ओमफ्राय नै गोलोमफ्रुजोबो पिंक कालारनि दख'ना गानदों दा मोननैसो फट' लानोसै आरो मालाय बैस्रा बिल्डिंआव साजायदों ओइ नै हाखु दाखु गानब्रबबाय दा फट' लागोन र' नै दायो हेपि दिवालीनि सावसिगोन आरो अबावहाय एफा गोजाना ओरै खाथियाव फैदो नैबाव फै नैबाव हो दे एफा गोजान लांनो हायाना अरखौ नै बयना ओमफ्राय एफा खोमसिसि एबारसो एसे लाइट नुसिगोन अरखौ सौहैसिगोन एबार नै न' ओइ आं खाथियाव लांसै बमखौनोथ' फैदा नै बाव लां नै कारेन्ट गैयालै जाम्बा माबा बोरैबाथार बिना दे गैया कारेन्ट गैया सावनो सेलायलायबाय नै र' दै लोगोफोर दे सावबाय था हेपि दिवाली नै दाबो जाया हेपि दिवाली लोगोफोर अबेबा बिदियाबो बेरबावसो जाबाय ओमफ्राय ओरैसो हेपि दिवाली हो माथो फ्रावबो होना अरानो दाबो जोबा बिदिल' हारसिं फ्रे जाखायो ओमफ्राय बिदिसोखा खोमा बेहा गैया नै बांद्राय गावाहाय देग्लाय लोगोफोर एसेल' गावगोन जों पलिउसन जायो नोगोर नायलाय नै उखुन्दैया खामगोना खामाखै र' खाथियाव थांनाङा बोरै जाखो थाबथानो नङा र' खाथियाव थांनांला दिवाली एसे ल'थारलै जा गोबावसो
बेयावल' एसे साजायबाय आरोना लोगोफोर देग्लाय खमथार जोंहा साजायनाया बांद्राय साजायलाबायाखिसै आरो थांनाय बोसोराव आं बेखौहाय सोलायगोन होनदोंमोन ना बेखौथ' नुबाय थाखाबाय आंनि ब्लग भिडिअ एफाय माबा खालामासै जों रंगलिबो खालामासै आब'जों आंजों एबाराव आइजों आंजों फट' लाखांबाय मोनसे औ खमथारहाय जोंहा नांबावगौ मोनदों गोसोआ साजायनानै होग्रायानो गैया ओमफ्राय न'आवनो साजायनोनो मोनाखिसै ओंखायनो साजायनानै होग्रा थाबासो मोनगौमोन बहाय थांदोंथाय साजायनानै होग्रा थाबा बुरजा साजायगौमोन लोगोफोर गैया नालाय दा बिदिजोंनो जोंसो ओरैनो सासे बम गावनो जाबाय नै मालाय देलायदों समायबाय एबार जों रबा जोंखौ फट'खौ होनानै होआ बे फिसालाया हनै अयथासार ओरैथ' खोमसिसो नुखायो माखौ सावदों नोंलाय थमखौ सावदों नामा गोथाव लोगोफोर जोंना माने सब समाय औ मालायनिखौनो नै न' बेरासैनोहाय माने जोंना नैबे लामानि लाइटआ रड लाइटआ सब समाय जोङो आरो ओमफ्राय दिनैसो बोरै दासो जोंबाय नै लामानि लाइटआ बे गैयिनि थाखायनो खोमसि खोमलाव जागासिनो दंमोन जोंहा सुखुवा सुखुवानो ओमफ्राय बेखौ होबाथाय नैबेखौ नुनो नागिरा खोमसि नै मोजां साजायबाय बिस्रा जोंनि न' खाथिनिया नै बिस्राबो जोंहा देनां बिल्डिं लुनो हाबासो साजायनोसैहाय जोंना नै खख्लासेल' वालाव सिजौनि थाखायल' साजायबाय ना सेव नेक्स्ट इयार बुरजा एया सिन्दुर नांलाजोबबाय मानसिया आलारि बाथि होनानै आरो बिबथैयानो अबाव थांनानै दंहैयो बिबथैयानो गैया नङाबालाय बिबथैया खालायना होगौमोन दाय जागासिनो सिवा फसायाखै बुरजा नांगौमोननो गोजौआव होबाय वालाव एसेल' होनो मोनबाय नै जों दाय जागासिनो बेखौ होबाथाय जेबो नुवा ओमफ्राय जोंथारो नै नोंसिनि हारसा बाबाय बे हारसानि बिल्डिंआवसो लाफैबाय जों नैबे लोखि फुजानि लाइटआनो दिवालियावबो सोलिबाय जोंना मबाइलाबो माबा स्टरेज फुल जाजोबो आइफनावबाथाय माबायानो थानो नागिरा स्टरेजआनो थाया नै बेहा एटम गावनो हालायलायबाय सेंग्राफ्रा ओइ थाखुमानाय नंगौ दे जाबाय लोगोफोर फट'बो लाखांबाय भिडिअबो लाखांबाय बांद्रायबो फट' लायाखिसै आरो मोनसे मोननै जा हायो लाबाय ओमफ्राय आङो भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला लोगोफोर मानो होनबा स्टरेजआबो थोआ जागासिनो दं नालाय आंना जा हायो एसे गुसुङैबाबो आं हगारनानै दोनसै आरोना लोगोफोर स' बाय बाय हेपि दिवाली बयखौबो लोगोफोर बाय